गाहाय मन्त्रि लाल बाहादुर शास्त्रीनि जोनोम सान हिसाबै सारा भारताव दिनैहाय बिदिनो साफाय अभियानजों लोगोसे गुबुन गुबुन प्रग्राम लानाय जादों। जोंबो दिनै बाहाय जमदुवार मण्डल बिजेपि हिसाबै बे खासियाबारि दुर्गा मन्दिराव जे फैगोन 8-9 थारिखनिफ्राय जे दुर्गा फुजा जागोन बेनि आगोलाव जों बे एरियाखौ साफा खालामदों। बे जोंनि बिथोन बादियै गोजौनिफ्राय बिथोन मोननानै जों खालामदों आरो बेहाय दिनै जोंहा गोबां जोंनि मावथिफोर लोगो दं। जोंनि मण्डलनि आफादगिरि लोगो आफादगिरिफोर लोगोसे गाहाय नेहाथारिफोर आरो लोगोसे जोंनि बिसिडि चेयारमेन भाइस चेयारमेन आरो गुबुन गुबुन मर्चानि गासिबो जोंनि बिजेपि दैदेनगिरिफोर मण्डलनि बिथांमोना बाहागो लादों। बेवहाय जों दिनैहाय बे ओनसोलखौ साफा खालामजोब्बाय आरो बेजों लोगोसेनो जोङो दिनै गोबां बाथ्रा सावरायदों जे जोंहा दिनै बिजेपिनि जे मेम्बारशिप ड्राइभ माने बिजेपिआव मेम्बारशिप सोनायनि हाबाफारि जागासिनो दं आरो जों बाहायबो जमदुवारावबो दिनैहाय मेम्बारशिप सोनायनि थाखाय रायलायबाय आरो दिनैनिफ्राय आरो मावबावगोन आरो हागौमानि जोङो जमदुवार मण्डल हिसाबै 12-13 हाजार मेम्बारशिप ड्राइभ खालामनो नागिरदों जाहाथे फैगोन समाव जोंनि गोजौनि बिथोन बादियै जोंनि जायगायावबो बिजेपिनिफ्राय केन्डिडेट लानानै इलेक्सन देरहाहोनो हायो बेखौ मावनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों। ओरैनोथ' दिनैसिम बिदि जाथ'वाखै आरो सरासनस्रायै आगोलनि इलेक्सनफ्रावबो थांनाय बारनि 2020 बे जे इलेक्सन जादों बेवहायबो बिजेपिआ आलदायै गेलेदों। इलेक्सननि उनावसो बेवहाय एलायन्स जानानै सरकार दादों। दा दिनैहाय जोंनि बिटिसिआव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मोनथाम पार्टिया लानानै सरकार दादों। एबारबो जोङो जोंनि बिजेपिनि गोहोखौ देखायनो आरो दिनै बिजेपिनि सक्तिया गोबां बांगासिनो दं, गोबां मानसियानो बिजेपिआव जइन जागासिनो दं, बेखौ दिन्थिनो थाखाय फैगोन बे बिटिसि इलेक्सनाव जों आलदायै गेलेगोन बे खाथां आरो बेवहाय इलेक्सननि उनाव मा जायो उननि खोथा बेखौ गोजौनि जोंनि दैदेनगिरिफोरा सिन्था खालामगोन बेखौ मावगोन। दा खिन्थु जों दिनै नुदों जोंहा एलायन्स जादा जा खोथा गैया जिहेतु जोंहा बे बिजेपि दं पार्टि जोंनि पार्टिखौ जोंनि पार्टिनि गोहोखौ जों बांहोनो थाखाय नाजादों। मानोना दिनै जोङो रिजियनेल पार्टि नङा नेसनेल पार्टि दिल्लीयाव जोंहा सरकार दं, आसामाव जोंहा सरकार दं, बहायबो जोंहा एलायन्स सरकार दं। दा ओंखायनो जों जोंनि पार्टिनि गोहोखौ बांहोनो थाखाय जों नाजादों। बेवहाय सोरखौबा जों गाज्रि मोननानै खामानि मावनाय नङा, सोरबाखौ फेजेननानै मावनो थाखाय नङा, जोङो जोंनि गोहोखौ दिन्थिनो थाखाय बेवहाय जों पार्टिखौ मजबुत खालामनो थाखाय जों मेम्बारशिप सोदों आरो फैगोन बे इलेक्सनावबो बिटिसि इलेक्सनावबो जोङो देरहानायनि खोथा गैया बा दा देरहाथों बा देरहायाब्लाबो जोंनि पावारखौ दिन्थिनो थाखाय जोङो बे इलेक्सनखौ गेलेगोन आरो बेवहाय जों आसा खालामदों देरहानाया बांसिन जोंहा आसा दं। मानोना दिनैहाय जों नुदों भट स्ट्रेंथफोरखौ नायोब्ला जोङो बिजेपि हिसाबै देरहानाया साबसिन रासिन दं आरो बेवहाय दिनैहाय बयबो मानसिफ्रानो जायफोर राजनितिकआव लोब्बा गैया बिथांमोना दिनै सोलायनो लुबैदों। आगोलाव बिपिएफखौ सोलायबाय, दिनै इउपिपिएलखौबो सोलायनो गोबां लुबैदों। ओंखायनो बिथांमोना दिनै सोलायनाय हिसाबै बिजेपिखौ सिन्था खालामदों, बिजेपिखौ रासिन सानदों। मानोना दिल्लीयावबो बिजेपि सरकार, आसामावबो बिजेपि सरकार आरो बे बिजेपि सरकार जेरै जोंनि बे मोननै जायगायाव सेन्ट्रेल स्टेटआव जे सरकार जे खामानि मावदों बे खामानिखौ बयबो मानसिफ्रा गोसो गोजोनदों आरो लुबैदों बे बिटिसिआवबो बिजेपि सरकार जायोब्ला बैबादिनो साबसिन जों खामानि मावनो हागोन होननानै बयबो आसा खालामनायखाय बयबो दिनै बिजेपिआव गोसो होनानै लोब बिजेपिआव हाबफैदों आरो बिजेपिनि थाखाय खामानि मावदों। बेथ' फेक्टर जानो नाङा। मानोना आं दहाय बुंदों भट स्ट्रेंथ भटनि गोहोखौ नायोब्ला जोंनि गेजेराव 60-40 एसटि भटआ 60 जेनेरेल भटआ एसटि भटआ 40 जेनेरेल भटआ 60। दा बेवहाय 40 एसटि भटआव बेवहाय ओरैहाय इउपिपिएल थाबाय, बिपिएफ थाबाय आरो बिजेपिनि माखासे थाबाय। राभाया फ्राय 90%आनो बिजेपिआव दं। बर'आवबो दिनै 10% फ्राय हाबबाय। होमबा बे 40% जुदि 10% फैयोब्ला 30%ल' थागोन। खिन्थु ओरैहाय जेनेरेल भटआ जों नुदों 20%आ इडिसि जाना थांब्लाबो जोंहा 40% दंखायो आरो एसटिनिफ्राय 10%ब्ला 50% दं। दा बेखौ नायोब्ला बिसोर ज' जायोब्लाबो हयथ' निश्चय एफेक्ट जानाय नङा आरो ज' जानो हायोब्ला मोजां, जोंथ' लुबैयो ज' जानांगौ
आरो जोंनि जायगायाव गोजोननाय खौसेथिजों जौगाखां खामानि मावनांगौ गुबुन गुबुन माहारिफोरखौ लानानै जों खामानि मावनांगौ जों बेखौ लुबैदों नाथाय खौसे जानाय जाया बिसोरनि खोथा जाहैबाय खिन्थु जों लुबैयो खौसे जायोब्ला मोजां आरो खौसे जायाब्लाबो जोंहा बिजेपि हिसाबै जेबो आपत्ति गैया आरो बेवहाय जोंहा खुनु एफेक्ट जानाय नङा आरो दिनै जों नुगासिनो दं दा जेनेबा जमदर हिसाबै जोंहा फुराना दंखायो जमदराव जों बिजेपिआव सोनाय खालामथ'वाखै गोबां मानसियानो लाइनाव दं बिजेपिआव हाबफैनो नागिरदों खालामथ'वाखै जों बे फुजा बायनायनि उनाव जों बे जिनिसखौ खालामगोन खिन्थु ओरैहाय कुसुगाव होन दतमा होन लोब लोब मानसिफ्रा बिजेपिआव हाबगासिनो एबसुनि फुराना मानसिफोर गोदोनि भलान्टियार फर्सनि फुराना मानसिफोर बिएलटिनि फुराना मानसिफोर गासिबो दिनै गोबां मानसियानो जायफोर ओरैनो गोलैनानै दंमोन बिसोरबो मोनसे जौगाखांनाय लुबैनानै जोंनि गेजेराव गोजोननाय जे सान्थिजों बिजेपिआव खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना बयबो दिनै बिजेपिआव हाबदों आरो रेसपन्सआ जोबोद मोजां आरो बेखौ नायोब्ला दिनैहाय माने जों नुदों बिजेपिआ फैगोन समफ्राव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन आरो जोङो देरहासारनाया जोंहा